बोराइ बाथा बुरि बाथा बोसोर गोदाननि आगान होफैदों रंजाथिफोरा जेब्लाबो बे आबहावानि न'आव जों फुजा नांगौ मोजाङै मोजां रायजो मोनजानांगौ बेफार बानिज्य मोजाङै मोजां सोलिनांगौ बेसे जानांगौ न'खराव दुखु आफोद खैफोद लोमजानाय साजानाय जानो मोना जेब्लाबो बेनिफ्राय साननि अखाफोरा जेंना दङ बेबायदिनो जेंनानै थाबाय थानांगौ हहरै थानांगौ बिनि फिसाफोरखौ फरायनानै लेखा गिदिर गिदिर फरायनानै साख्रि बाख्रि लानानै रायजो मोनजानांगौ आइ आफाजों मिलै जुलि रायजो मोनजानांगौ Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायलायबाय बैसागु बोथोरनि आरोना लोगोफोर जों मोसानो ओंखारबोबाय आरोना नै गानै जोमै ओंखारबोबाय आरोना बिराद इन्टारेस्ट नांगासिनो आरोना लोगोफोर दासान्दि आङो ब्लग बानायनो मोनाखैमोन दिनैसो बानायदों ओमफ्राय लोगोफोर जोंहानाव डिएन फंबाय दंफैयो आरोना नोंथांमोननो देखायबाय दं आङो नायलांबाय था डिएन फंबाया आंनि फंबायजों दंफैयो आरोना लोगोफोर नोंथांमोननो एसे देखायनोसै नायलांबाय था साननैसो नुबाय थानो हागौ आंनि ब्लगाव बिसोर थाबाय थानाय जायोबा लोगोफोर ना नायलांदो लोगो हमनो फैबाय मोनफैखाबायानो जोङो नै लोगोफोर आगैखौ लोगो मोनबाय जोंहानाव दंफैयो आंनि फंबायजों आरोना आंनि फंबायजों दंफैयो जायखिजाया आब'लानो थाना जोबोर मोजां मोनदों आरो आब'मोननि गामियाव मोजां मोनदों आरो फैनानै आवगायाव फैखांखाबायमोन होमबाबो एबार बैसागुआव फैदों नालाय बैसागुआव आरो बेस्ट मोनदों आरो फैबाय था खालमासिबो फै एबारनिफ्राय आलासि जानो फैबा आं बोसोराव खेबसे बैसागुआव फैखा आगैया जोंहानाव आइमोनावनो दं आरोना आंनि फंबायजोंनो दंफैयो ओमफ्राय आं दसे भिडिअ लानो होनना फैबाय आरोना लोगोफोर आङो मिथियाखैमोन आब'खौ सिनेल दङ होननानै दासो मिथिबाय आङो सिनेल दङ होननानै खोन्थाब्रबखादों मैयाबो फैबाबो खोन्थायाखै आरो आङो ना दा जायखिजाया आब'आबो मोजां मोजां भिडिअ खालामलांबाय थानो हाथों आरो नोंथांमोनाबो सापर्ट होबाय था होमबासो बर' जौगागोन ना जोङो ओंखायनो गासैबो सापर्ट होबानो जाबाय आं आगैखौ जाहानाव लिंलांगोन र' सानसे जाना खाथियावनो बेनिफ्राय ओरैनो दा रायज्लायदोंल' आरोना फंबायजों आङो जाहानाव लिंलांगोन र' दे होमबालाय मोसानो थांसैबा मोसानो थांसै जोंबो दे ओंखारबायानो नै पुरा रेडि जागोन बा एबार बाजुरिया जोंनि पार्टि लोगोफोर मोजां मोनदोंना मोसानो नै ओरैजाय गथ'फोर आबै मोजां ना मोजां दे नै आगैयाबो मोसानो
मोसानो बुजाबाय दे एसे मोसानो जायाबाबो मोसानो लाजिदों गथ'आ दे जाहानाव गिलास गैया रायजोफोर गिलास बायनो हायाखै बुख्रायावनो लोंबाय नै ओरैजाय गिलासा दं गंसे ओमफ्राय नै आइजोफ्रा मा जाला जोबखोथाय मानि मा जाला जोबखो मोसानानै गरम जाजोब्बाय नै ओरैजाय बोर लानो नागिरदों आइमोनहा ना बैसागु रंजासुला दिनै थांखिया बिहामजोनि हांखुर जादों गोसो गोथारै बोर लानो सानदों बे बोरखौ जोंबो मोजाङै होनांगौ सानबाय खोनासं रायजो राजा बयबो नोंसोर खोनासं दिनै नैबे न'खरा जोंनि बैसागु हानजानिफ्राय गोसो गोथारै बोर लानो सानदों बे बोरखौ जोंबो आनान गसाइनिसिम गोसोखांनानै गोसो गोथारैनो होलांनो सानबाय मानसिनि न'खराव मानसिया लोमजाया साजाया नांलाया खमलाया मोजाङै मोजां ग्रें रायजो मोनजालांथों बारि बागान फिथाइ सामथाइ एम्फौ एनला जालाङाजासे ग्रोम ग्रोमै रेबें थायना थाथों दुब्लियाव जा एसे आबाद मावो बे आबादाबो दै लोमथारलाङा एम्फौ जालाङाजासे मोजाङै मोजां ग्रोम थांना हाथों माइ बाख्रियाव माइनाव लोखिया दुखु मोना गाज्रि मोना जासे मोनिस मायाजों मोजाङै मोजां गोरोबलायनानै जानानै थाथों देग्लाय जों जा एसे हरनो हादोंमोन खालमासि बिनि बांसिन हरनो हाथों होननानै जों आनान गसाइनिसिम गोसोखांनानै गोसो बोथारै बोर होनाय जाबाय लोगोसे अखाफोर बादि गावदांदां बिहामजोखौ मोनथोंसै
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ